ब्रा नारजि बुदां आं बेफोरबायदि खैसाराव गोग्लैनो लुगैयालै आंबो लुगैयाब्रा नाथाय दा बे लाइजामा सोरनि बेखौ आंबो मिथियाना जारलाया बेसो जाबाय दा हाफाङा बेखौनो दावराव खालामगासिनो दङ बेनिखायनो नोङो नोंनि होननानै लादोब्रा बे अखासिना मा होननानै बुङो बिनि लाइजामखौ नोंनि होननानै बुंदो हे गसाय अखासिना दान खोमसि आं रोंलायलांलालै रा थफेरामानो फैथोंसै थफेरामाबा दा मा होनफैलायगोन बेखौनो सानै सानै आंबो फाग्लासो जालायलांसिगोनलै सन्थला बे अखासिनि गोजाम लाइजामाबा आंनि गोजाम फाइलाव माबोरै हाबस'नानै थाखो बेबो लाइजामाबो बेसेबांबा गोबावनि गोदोनि लाइजाम हरनाय जुगनिसोबाव जारला जाबायना दा खोन्थादो माबार अखासिया सोर सन्थला मानो मालायनि लाइजामफोरखौलाय बुरखांबाय थानांगौ जाखोब्रा सन्थलाया दुखु मोनगोन ना गोदोनि गार्लफ्रेन्डफोरनि खोथाफोरखौ गोसोखांनानै गोदोनि गार्लफ्रेन्डफोर ना सन्थला नोंथ' हाबा जाखांनायनि उनावबो नोङो बै अखासिजों रायलायदोंहाय बा अखासिनि महरजों नोंनि फिसालाजों एखेलायबावनो मोखाङा नोंनि फिसाला गब्ल' बायदिथार नामा अखासिनि महरा एसे एखे दांलै मोखाङालाय एखे जाखायोब्रा बुहुमाव 7 जन मानसि एखे एखे थायोनो बुहुमनि खना खनलायाव आं बायदि 6 जन मानसि दङ बेबा बबे बबे हादराव दङ ना जोंनि आसामावनो दङ ना जोंनि आसामनि बेलेग स्टेटआव दङ ना भारत हादरनि बाहेराव दङथाय आं बायदि एखे महरा 6 जना पाक्का चाइनायावथ' दंखायो आं बायदि सासे मिथिखाथारो दाखालि सिमाङाव आं बायदि महरनि चाइनानिफ्राय मानसि रायलायफैदोंमोन आरो सिमाङाव बेनिखायनो आं बायदि महरनि मानसिखौ लोगो हमनो सानदोंमोन आं हाफां चाइनायाव थांनानै खोथाफोरखौ फिदिंबाय थानाङा दै अखासिया बहा थांखो दायो बहा दं अखासिया आं बांद्राय जेबो मिन्थिलालै आं बावबायलै गावनि गोसो थोनाय हिन्जावखौनो बावो बावोलै आङो जुमाय लोंनाय समाव रायलायनाय बाथ्राखौ जुमाय लोंखांबा बावगारनाय बायदि बावगारोलै खोथायाबा थफेराम फैगासिनो दङब्रा थफेरा मिथिगौ ना बिराद मोजां मिथिगौ थफेरामा अखासिनि सोमोन्दै नोंसोर आंखौ थगायनो सानदोंना आंखौ इसिबां गोरलै नङाथ' थगायनो दे एसे बानायनानै लाखा आंखौ माबायदि थगायनांगौ एसे सोलोंनानै लाखा दे रिहार्सेल खालामनानै लाखा आंबो नायथानि नोंसोर आंखौ माबायदि थगायो ओरैनो आंनि मुङाबो हाफां नङाथ' नोंसोरजों थगायजाया माथो आं इसिबां गोरलै आं हाफांखौ गियोलै थगायनो हाथारालै बेखौ आरो आं थगायनोबो रोङालै ओमफ्राय नोंबोथ' थगायनो रोङालै आं मिथिनायाव नारजि बुदां आंबो थगायनो रोङा नोंबो थगायनो रोङा दा खोथाया जाहैबाय सोर लिरनानै होमारखो बे अखासिनि लाइजामखौ सोरनि मार बियो दाथ' नों बमब्रमाखौसो बुंबायलै नै बेखौनो आंहा माबा थफिरामसो सानफ्लांबाय थादों बमब्र दसेखौ फन खालामना लिंहरबावनि र' दाबो सफैया नामा बियो हेल' बमब्र दस्ति मा दाबो सफैयाब्रा थाब फैदो दे नोंखौ नांगौ जादोंलै ए अखासिनि सोमोन्दै सोंनो नोङो पियनमोन ना आंनि मा सिनाया बेलाय फै नारजि बुदांमोना फै होमबानो सिनायगोन नोङो फै फैबावगोन जानोलै बियो सोर अखासि होननानै डाइरेक्ट फैगोनसो बियो ओरैनो लेंहरबा फैया माथो अखासिनि लाइजाम होननाय लोगो लोगो फैनो नागिरबाय बियो गावबो सिनाया आंबो सिनाया दा फैनानै गावआबो आन्दायफैबाय थाथोंसै मा जाबावगोनलै बेनिफ्राय बेसो जालांजोब्बाय आच्छा दे बाहेरायाव जिरायनो फै अर सायथावथाव रायलायबाय थाथ'नोसै दे गोजांनायाबो एसे बारानिफ्राय बारा जाहोलांगासिनो माथो अरखौनो साहैनोसै दे आच्छा बारु थाइबानि लारु मा खालामबाय थादोंब्रा नोंलाय हांग्रिमोन दे नोंसालानो गाबोन जि हैनो नागिरदों आं न'निफ्राय गांसेबो जि लाङाखै माखौ गाननानै दङ बेबा आच्छा एमाव बेथानि खोथाखौनो सानगासिनो नामा नोंलाय मालाय हाफांनि बिजामादै जाहैबाय मालाय हाफाङा बायनानै होगोन नोंहालाय मा नांजादों आजिया फिसालाखौ बिदि बुंनो हाफाङा बिनि बिखुनजोसो दा आंथ' बिनि बिमासो बिखुनजोनि अननाय मोनबानो आंहा बिनो अननाय होनाङा जाबाय आं आंनि फिसालाखौ अनो नोंहा अनाबा था आरो उन्दुनो ओंखारदों उन्दुबानो जाबाय बेवहाय दावराव खालामनाङा आंखौ मा दावराव खालामदों नोंलाय मा दावराव खालामदों हांग्रिमोनदि सना फै उन्दुनोसै एसेबां लोहो लोहो गोजांनाय बिदि थाबाय थायो नामाब्रा गाबागाव उन्दु आंखौ लिंबाय थानाङा होद मा उन्दुनो लिंबाबो फैयाब्रा दानो बहाबासो एब्रायहैगोनलै आं एब्रायहैथां आरोहाय बहा एब्रायहैयो
आंखौलाय मानो बुंबाय थादों आंहा फिसालानो मा जि हैनांगौ मा जि हैनाङा बेफोरखौ नायबाय दङ नोंहा आरो बायदिसिना बुंगासिनो ओइ आंखौ बेबायदि नासयबाय थाना ओरैनो हांग्रिमोनदि मिथिबायना रागा जोंनांगौबा बहाबा गोजानाव थाहैगोन आं तपस्या खालामनानै हाजोआव लान्थिनो ऋषिमुनिफोरा जेरै बोसोरै बोसोर तपस्या खालामोमोन ना बेबायदि तपस्या खालामहैबाय थागोन हा खालामहैथां आरो नोंखौलाय सोर बादा होदों लान्थं तपस्या खालामो ना हाग्रा बंग्रा गाननानै तपस्या खालामो हा खालामहैबानो जाबायना नोंखौलाय सोर बादा होदों आच्छा बिदि जाबाय हा बिदि जाबाय आंखौ मा इगनर खालामदों नामा मा बुस्थु बेलाय माने आंखौ नासयदों नामा होननाय जादों आंखौ नासयदों ओइ जावलिया जाजा दोनबाय थानांला नोङो गाबोन एमाव हाबानि आसाम सोनाय दङ एसेसो मोजां बुस्थु गैयाबा बिहामजो जागोननो आं बिदि डायलग मारिबाय थाबा जागोन नामा ओइ बिसोरनि आसाम सोनायाना लिरनानै होनो हायो आंब्रा दिनै आसाम सोदोंना गाबोननो बख'फिनगोन बिसोर मिसा आं दाथिनानै बुंनो हायोब्रा 100% सियर आं बुंनो हायो बिसोर गाबोननो मोजां जादों गाबोननो ब्रेकआप जागोन नायबायल' था होमबानो फिसालाखौ बिदि हेगारनांगौ जाबाय गाबोननि दिनावबो नोंहा थाङा आंहा थांगोनहाय थांलै थां आंहा उन्दुनोसै खिनो ओंखारो गुदुं गैया ओंखाम उखैयो खुगा गैया हासुनो ओंखारो नुनो गैया मा बाल मेथाइ खननाय जाबाय थायोथाय खिनो ओंखारो गुदुं गैया हासुनो ओंखारो नुनो गैया ओंखाम उखैयो खुगा गैया होमबालाय मा बुस्थु जानानैथ' दं माबायदिथो दङ बेलाय बेनो जाहैबाय अमा राजानि स्ल'गान बेनो जाहैबाय अमा राजानि मेथाइ जाय मेथाइखौ अमा राजाया खनबाल' मोजां खोनायो दस्राखौ खनबा मोजां खोनाया है नोंनि मेथाइ खननाया लेथ्रा फाथ्रा दा खनसै नों बे मेथाइखौ मानो खना आंनि मेथाइखौ सारा बड'लेण्डनि मानसिफ्रानो खनग्रा जाबाय दाना बड'लेण्डनि मानसिफ्रा रोंजोबग्रा जाबाय लाजियाबो नोंनि मेथाइखौलाय सोर खनदोंसै आंलाय माथो रावखौबो खननाय खोनाफेराखै खना जायो नामा मेरला खनो आंनि मेथाइखौबो आङो ना बिराद मोजां पांच लाइन मेथाइ रोंगौब्रा सोरबा जुदि मेथाइ सिंगारफोरनो मेथाइ नांगौ जादोंना नैबे अमा राजाखौ खबर लाबानो मोनगोन बिसोर आंनो सोरबा मेथाइ लिरनो होयो अब्ला ओरैबायदि धामाका मेथाइ लिरगोन ना आङो ओरैबायदि मेथाइ लिरगोन आङो ओंखाम जानायावबो दामजानाय खिनो थांनायावबो हासुनो थांनायावबो बेरायनो थांनायावबो हाबा हुखायावबो जेरावबो दामजानाय अल इन वान बलेथ' गासैखौबो खेबसेनो मिक्स लिरजोबनानै ओरैबायदि मेथाइ बानायगोन आं नै नोङो आया आंखौ रोङा सानदों सोरबाल' आंखौ थिनथोलाय मेथाइ लिरनानै हर अमा राजा माने टेव होबाय आङो ना दाउ खानजं आबै खानजं खिनो ओंखारो गुदुं गैया हासुनो ओंखारो नुनो गैया ओंखाम गैया खुगा गैया खुदुमनो ओंखारो गुस्थि गैया सोलानो सानो सालाय गैया अग्लिनो सानो गोना गैया बाथारबाय आङो जात खनबाय थानांला बाराखौ रागा जोंथारो आं मोजां ना आंनि मेथाइआ फुल मेथाइ बानायनो नागिरदों र' आङो फुल मेथाइ होमबाना नोंबो खनफानांगोन मिथिबाय नोंबो खनफानो हागोन बिराद मोजां जाखागोन नों खनफाबा दरखार गैया गाबागाव खन गाबागाव था अखासि सोर अखासिब्रा आंलाय सोर अखासिनि पियन मोनब्रा गोदोलाय मा होनहरखो बे सन्थला दसथिया बुजिनानै मोनासै आं थांनि र' मा जामारदों हेलौ सुजुमा मा खालामदों नों ओइ आंबो अफिसनि खामानि मावबाय थादों स्कुटिया ना जागोन दे जागोन सप्तासेनि उनाव आं स्कुटिखौ बायनानै हरगोन दे दे ओइ बाब्र सोरजों रायलायदोंमोन नोंलाय ओइ अफिसनि खामानिनिसो फन हरदोंमोन ओमफ्राय आं फैनाय लोगो फनखौ दोनथ'बायबा आरो माथो उल्टां पुल्टां सानबाय थायोब्रा नोंलाय अफिसनि मानसिफोरजोंबो रायलायनो मोनला नामाब्रा बे आरो जोंना निउस रादाबनि थाखाय गोबां जोंनाव फन फैबाय थायो बेवहाय हौवाबो हरगोन हिनजावबो हरगोन नों बेखौनो बायदिसिना सानो नामाब्रा आंथ' जेबोखौनो बुङाखै बुङाबाबो आं गासैखौबो मिथिजोबखायो आच्छा नारजि बुदांमोनाव लिंहरदों आंखौ माबा खामानि दङनो मा खामानि आंबो बारा मोजां मिथिलाय लाङालै सोंहैनि र' मा खामानि दे नों ओंखामखौ जानानै उन्दुनानै थाग्रोदो आं दा फैगोन थाबनो फैगोन दे दाना बमब्रमाया आंनि सिगाङाव फनखौनो रायलायला सोरनिबा फन फैबा गोजानावसो थाङो सोरजों रायलायबाय थायो बाल बेलाय र' बाला जासुस लगायगोन आं मोनथिना मोनाखैबा माथो मोजांथार साजायथारदों सेलफि मोनसे लानानै होलाय आब' नोंहाय मा खामानियाव फैदों बे खामानिखौ मावग्रोनि रावबो गैया नामालाय गारजिनो सोरबा दं ना न'आव गैयाबा थांफिननोसै थरला नों सिरि था माथो रावबो फैयाब्ला बे माहाजोननि मानसिफोरनि न'खराव थांबा बेबायदिनो जायोलै दावखाबोबाय थायो बेनिखायनो माहाजोनफोरनि न'फोरखौ बमाजोंसो उरायहोनो लुगैयो
गाज्रिबाबो मोनैनि थाखाय ओइ थरल' जानला मोनला बुंबाय थानाङा दे नोङो मालाबा नोंनि बेबायदि बुंनायानो जामब्रगोन नों जोंलारि जोंहानाव गाज्रिबाबो मोनालै नोंसाखौ एन्टनिय नोंसानिफ्राय दखना अर्डार फैदोंमोन दखनाया बुरजाथार नालाय जों गावनो होफैबाय बिदिब्ला आयासो अर्डार खालामखो ना बाजैयासो खालामखोबा र' आं बाजैखौ लिंहरनि बावै जोंलारि लाबोबाय दखनाखौ आं सन्थलाखौसो फैगोन सानदोंमोन दे लाबोबाय मोजाङानो जाबाय गासिबो मोजां खाजोबना दखनाफोरा गासिबो मोजां अब्लाबो खेबसे चेक खालामनानै लाखिनो हागोन दे आंहा नोंसानि सायाव फोथायनाय दं हरदो दखनाखौ नायनानै लाखिखा उनाव नङाबा जोंखौ जिला जिथा हरगोन होननानै बुंगोन थरल' देन्जार जाबायलै माथो नोंबो मानोथो नायलायबावनांगौ जाखो नाया दे आंहा फोथायनाय दंखायो नोंबो जोंलारिनि सायाव ओमफ्राय मानोथो बाहेरायाव थाबाय थाखो फै न' सिङाव साहा लोंलांनो हागोन जोंबो थांनोसै दे होमबालाय ख्रिस्टमासाव फैथार दे नायगोन दे मा नायगोन बेलाय फैनांगोन ख्रिस्टमासाव जोंनि फेस्टिभेलाव नोंसोरबो फैनांगोन नोंसोरनि फेस्टिभेलाव जोंबो थांगोन बिदिनो अनलायनाया बारा जाबाय थागोन ना फैनांगोन दै जागोन दे होमबालाय थोदो थांनोसै फैसाया अनलाइन पेमेन्ट खालामनानै होखाबाय होमबालाय थोदो जोंलारि मा खबर मोजाङैनो दङ नोंहालाय आंबो बिदिनोसै नोंनि फिननायखौ मोनोब्ला जानो हागौ बिनि फिननाया गुबुन जागौमोन मिथिगौ ना नोंनि फिननायखौ आं दासिमबो नेनानै दं नों जुदि थाबैनो नोंनि फिननायखौ होयोब्ला जोबोद मोजां मोनगौमोन आंबो आंनि फिननाया जेब्लाबो रोखाखा आं नोंनि मोजां मोननायखौ नाजावनो हाया जागोन दे नाथाय आं नोंखौ अरायबो मोजां मोनबाय थागोन जेब्लासिम नोङो आंखौ मोजां मोना अब्लासिम आं नोंखौनो नेबाय थागोन एन्टनिय नों बेफोर सिमांफोरखौ मानो सुजुबाय थादों आंहा नोंखौ मोजां मोननो हाया होनबायना आरो आं मिथिनायावथ' नोंथ' हौवा मानसिसो फसायोमोन आं बुंबायानो ना जोंनि समाजा जोंनि गोसो बायदि थानो होआ बेनिखायनो आंनि साननायखौ आं सोलायनांबाय माया सैथो माया नंखाय आं बेखौ मिथिला नाथाय आं नोंखौ मोजां मोनो नोंखौनो आं गावनि जिउनि बिसि खालामनो लुबैयो एन्टनिय लिंहरदों हनै नोंखौ लिंहरबायबो आं थांनोसै प्लिज जोंलारि आंनि अननायखौ बोजबदो आंनि मोजां मोननायखौ नाजावदो जागोन दे बेवहाय आं जेबो बुंनो गोसो गैला आंखौ उनाव कल खालामबानो जाबाय जागोन दे आं खालामगोन अके बाय जोंलारि आं गावनो मिथिया नोंखौ जि आं माला मोजां मोनलांखो नोंनि मेगननि हायनाया आंनि गोसोआव जि माला जायगा लाखो आं फात्ताखौनो मोनासै एन्टनिय आदा मानोबा लिंहरदोंलै नोंखौ आइया थांलाय नोंलाय बहाथो थांनो नागिरदों माबा सन्थलानि मेसेज फैलाबायदोंमोनलै माबा कलबो हरदोंमोन मानसिया नारजि बुदांमोननि न'आव लिंहरदों बेनिखायनो थांनो नागिरदों आं अके मायाबाफोर जायाखैथ' आं हले जेबो दाय मावनानै लाथारालै सन्थलानि बायदि नायग्राल' जागोन आं माबा मोनसे बुंबा माबा मोनसे मावबा उल्थासो जायो आंना बेनिखायल' नायग्राल' जागोन आं ना रायजोफोर ना मा बुङो नारजि बुदां दाबो सम दङ सोरनि मार बियो लाइजामा सोर अखासि मार नों अखासिजों बेसेबां गोबावनिफ्राय गोसो थोलायनाय आरो दासिमबो नों अखासिजों गोसो थोलायबाय थायो नामा मानो होननानै बुङोब्ला सन्थला बुंनायखौबो आं मानियाखै बा सन्थला लिरनाय लाइजामा अखा बारहुंखाजों बिरबोनानै नोंनि फाइलाव हाबनानै थाफैदों सोर मानिगोन बेफोरबायदि लजिक गैयै खोथाखौ नङालै आंसो खननानै दोनदोंमोन खोमा फाइलाव बेखौसो बुंदोंमोनब्रा थगायनानै लादावना मिथिबाय नारजि बुदां मोनसे थगायबा बे थगायनायखौ आरो लाखुमानो थाखाय आरो थगायफिननांगौ जायो आरो बे थगायनायखौ दोनखोमानो आरो 10था थगायनांगौ जायो मिथिबाय बिदि बेले बेजे थगायनायावनो हमजाफिनो बुं दाबो मानसिफोर दावराव दावसि खालामियावनो आं मानसिफोरनि सिगाङाव दावराव दावसि खालामियावनो बुं अखासिया सोर दिनै नों आंखौ हाजार बार लाजि फोनांबाबो मानसिफोरनि सिगाङाव ढोल दामै दामै सोंबाबो आं खोन्थानो रोंलालै अखासिया सोर आं गावनो मिथिलालै बाहेरा मानसिफ्रा जमा जाजोब्बायना र' थांगासिनो आं दाबो टाइम दङ साननानै लाखा अखासिया सोरनि मार अखासिया नोंनि ना सन्थलानि नांथारगौ आंनो फिसालाफोरा अखासिनि मोखांजों एखेलायनो बानलु बेदांनि मोखाङा अखासिनिजों एखे बोरै जाखो थोद मालाय सन्थलानि फिसालाजोंसो खोमा सन्थलानि फिसालायाबो अखासि बायदि जानो हागौ ना दा नों बेखौनो दावराव दावसि खालामबाय थानांगौब्रा आं बाहेरायाव थांनोसै दे नों साहा फुदुंनानै लाबोदो आङो फावगालिखौबो थिनहरगोन दा माबायदि थगाय नायथारगोन आं नोंसोरखौ दिनै नैबे हाफाङा थगायजानायाव गैथारा माथो आंखौ थगायग्राना बे अखासिनि लाइजामा सोरनिबा बेखौ मिथिबासो थैगोन आङो सानसे मिथियागौ माने थैनायाव गैया जायखि जमराजाया आंखौ लांफैया अब्लाबो थाङा बारा थेवबो अखासिया सोरनि मार सोर गोसथोनाय मार बेखौ नांथारगौ आंनो बा नामाबो अखासिलाय नोंखौ आइया लिंहरदों थां जागोन दे ओमफ्राय आं बुजियासैलै आंखौ मानोबा लिंहरदोंमोन आच्छा आंनावबो मेसेज थांनायखाय फैबायलै आंखौबो लिंहरनायखाय नाथाय अखासिया सोर जाखोब्रा आच्छा ओइ नोंसोर बेवहायनो थाबाय थागोन नामा न' सिङाव थां माबा मोनसे रायलायनो नागिरदों जों आच्छा बादो
आच्छा मा खोथालै माबालै बे नारजि बुदांनि फाइल गोजामाव सोरबा अखासिनि लाइजाम मोनदोंनो दा बे लाइजामखौनो हाफाङा नारजि बुदांनि गोसो थोनायनि सानगासिनो बाप्पा नारजि बुदां गोसो थोनाय दंलायथारो होनबा नोंहाबो थोद बिदि नङा दा खोथाया जाहैबाय दा बे अखासिया सोर जाखो आरो बे अखासिनि लाइजामा नारजि बुदांनि फाइलाव माबोरै थाफैखो बेखौनो जोङो सावरायनो लिंहरदों आरो दा नारजि बुदाङा अखासिनि लाइजामखौ आंनिसो होनबायना बाफ्रे नंथ'आ एबारसो बाफ्रेया जागोन ओमफ्राय बे अखासिनि महरखौ आं बावबायलायनो नोंसो गोसोआव दङनो बेनिखायनो नोंखौ लिंहरबाय आं तारमाने नोङो आंनि आरो अखासिनि पियन जाहैबाय बाफ्रे मा जानला मानलालै आं बुंखादोंमोन ना बाफ्रेया एबारसो जागोन होननानै दा अखासिखौ जों रावबो सिनाया दा हाफाङा मानिया नारजि बुदांनि गोसो थोनाय सानगासिनो बेनिखायनो नारजि बुदाङा आंनि हेफाजाब लाबाय ओमफ्राय आं नोंनि हेफाजाब लाबाय दा बुंदो हाफांनि सिगाङाव अखासिया सोर आंथ' जौ लोंनाय समाव मा खालामा फेगाबानो बावगारो बास आंना प्रब्लेमा बेल' बासियां बुस्थुफोरा मा होनानै नायग्राल'सोमोनलै होद माबायदिब्रा नोंसोरलाय साला आंहानि हिनजाव गोदानखौ आं गारबोलायना फैदों आरो ओरैनो हिनजावखौ नायबाबो अहाया जानानै दं आंहा गोदान नालाय जायो गोदानाव बेफोरबायदिनो समायना नुखायो बयबो गावबा गावनिखौ गोदानाव समायना नुयो आं मानसियालाय नाथाय आं मिथियो गोदाना जोंबो जि जोमफोरखौ बिराद मोजां मोनो अनसे गानो उनाव गोजाम जाबा दरखार गैया होननानै गारसोनानै दोनो थिग बिदिनो नोंबो आंखौ बेफोरबायदि मोनदोंना नारजि बुदां दाथ' सापर्ट सिस्टेमफोरखौ लिंहरजोब्बायहाय नोङो नारजि बुदां खोन्थादो अखासिया सोर बम्र' नोंनो खोन्थालाय अखासिया सोर नों माथो अखासिखौ जोबोद गोसो थोयोनो बाप्रे गोसो थोआलै आं माथो नारजि बुदाङानो सन्थलाया बुंदोंलाय नोंलायनो अखासिखौ जि मोजां मोनोनो अखासिनि थाखाय नों अखाफोराव थांनानै अखाफोरबो लानानै फैनो नागिरदोंमोनबालाय गेजेराव रकेटआ गाज्रि जानानै होदोंमोनबालाय नोंना रकेटआनो थावजोबदोंबालाय ओमफ्राय साइन्टिस्टफोरा नोंखौ रागा जोंनानै रायनानै हगारहरदोंबालाय बेखौ खोन्थादोंथ' आंनो लागावलै नारजि बुदां नोंना आफाङा देन्जारलै बेनिखायनो बुंदोंना आं नोंसोरनि सापर्ट नांगौ होननानै आं अखासिखौनो सिनायमाराना अखासिखौ आं अखासिखौ सिनायालै आरो आंलाय मानो गोसो थोनांगौ जाखोब्रा नुबाय नारजि बुदां बम्र'माया अखासिखौनो सिनायानो बोरै नोंसोरो नाटक बानायखो बोरै नोंसोरो काहानि सुजुखो आरो सन्थला माथो अखासिखौनो सिनायानो बम्र'आ बेनोलायनो अखासिनि पियन लायनो बम्र'आ पियन दालाय नों पियन नङामोन होनबा आं जुमाय फेबा लाइजाम लिरोमोन आरो बे लाइजामखौ नों अखासि होननाय सिख्लानो होयोमोन बावबाय नामाब्रा ओहो बै अखासियाना बावबायलै बिराद गोबावथारनि काहानिमोन ना नंगौथ' आरो आं अखासिनि पियनमोन नंगौ हाफां अखासिनि पियनमोन दा अखासिया गैला थैबाय बेना बिमा बिफाबो गैयामोन मावरियासोमोन बहा थायोमोनथाय मानसिया माने मानसिखौ लामायावल' लोगो मोनबाय थायोमोन बे अखासिया गोसोथोयोमोन सन्थलायाबो अखासिखौ गोसोथोयोमोन आरो बिदिसो होमबा सोमसिया मिथिनांगौ बे खोथाखौ सोमसिनो खोन्थागोन आं सम मोनबा गसाय बिदि दा खोन्थालै जोंनि 16 बोसोर हाबा जानाया बरबाद थांगोनलै हाबां सोमसिनो दा खोन्था नोङो हाबा जाखांनानैबाबो अखासिसो रायलायबाय थायोना खोन्थाथारगोन आं जोंहानि बे गथ'फोरनि आसाम सोनायाल' गाबोन मोजाङै मोजां जानानै थांथों बिनि उनावनो खोन्थागोन आं नायबायल' था गारनायाव गैया आं नोंसोरखौ बिराद थगायसुला जादोंना नोंसोरो हाबा जाखांनानैबाबो हिनजाव लाइन मारिखुमाबाय थाग्रा हिनजाव गोसो थोग्रा ना गारा आङो खोन्थाथारगोन आं सोमसिनो दाना मा जाबावनांगौ जाखोबा दाथ' सोमसिनो खोन्थाबा सोमसिया बिराद गाबगोनलै माबा मोनसे जागोन दे उनाव सोमसिखौ जों बुजायगोन हाफांखौसो बुजायनो एसे थान सोमसिखौ थाबैनो हागोन दे होमबालाय ओमफ्राय गाबोन आसाम सोनायालाय माथो जाखो नारजि बुदां गाबोन सोना होनोसै गथ'फोरखौ हायोबा नोंसोरबो फैदो बांद्राय गिदिर खालामा ओरैनोल' नानि आन्था आसामखौ सोना होनोसै बेनि उनावहाय देनां सम सुजुगफोरा मिलायबा हाबाखौ होनोसै आच्छा दे गाबोन फैबानो जाबाय दे नोंसोरबो जागोन दे होमबालाय आं थांनोसै मा जाखो बेलाय हाबां मानो हायाव उन्दुखो नोंलाय मा गोदाव सोरावब्रा मानसियालाय बिसिनायाव उन्दुहैथां अखासिया सोर जालायबायना बुंखाबायानो दा अखासिया सन्थलानि मोजां मोननाय नोंसोरनि आंखौ थगायनो बाथ्रा साजायनायफ्रा मोनसेबो मिलायाखै
आं इसेबां जाम्बि नङाथ' जेब्लासिम अखासिनि गुमुर मिन्थिया मोजाङै नों खोन्थाया अब्लासिम नों आंजों रायलायनोनो नाङा आरो आं नोंजों नांलायनो हाबावगौमोन गाबोनो फिसाजोनि रिं सेरेमनि दङ बेनिखायनो आं जेबो बुङा आरो आंखौ रागा फोजोंनानै आंनि एनार्जि लस खालामनाङा सिरि सिरि उन्दुनानै थानोबा था आरो आंखौबो सिरि सिरि उन्दुनानै थानो हो एसेबां रागा जोंबाय नों आंखौ हो हायाव उन्दुलायनाय बिसिनायाव उन्दुहैदो थां आं नांगौबा आं हायाव उन्दुगोन हाफां खोनादोंना खोनायाखै मानो एसेबां अख्रा खालामबाय थादोंब्रा हायाव उन्दुनाङालै बोरैबा गुसु सुहाबनानै लोमजाबा मा जानांगौ जाखो बे खोथाखौथ' नों अखासिखौबो बुङोमोन नङा होमबा अखासिखौ मालाय अखासि नाम दोननानै आंखौ रायखसि नाम दोनलायथारो आरोना बिराद मोजांथारना नोंसिनि आखला आंखौ रायखसि नाम दोनलायबावो आं लाइजामनि सोमोन्दै गुवारै जेबो खोन्थाबावासै सन्थलामोननि सिगाङाव मिथिबाय लासिंसिं खालामा होननानै लासिंसिङाथ' आंसो जाखागोन बेनिखायनो आं जेबो बुङासै आरो नों सन्थलाखौसो फासायनो नागिरबावदों ना आं मालाय माथो बुंबावनोब्रा अखासिनि सोमोन्दै आं जेबोखौनो मिथियाबा मिथिबा मालाय आं नोंनो खोन्थायामोन नामाब्रा आं दा जेबो बुंथ'ला आंखौ सिरि सिरि उन्दुनानै थानो हो गाबोननि उनावसो समफोरसो आंनो प्रपार एन्सारखौ नांगौ अब्लासिम आङो उन्दुनानै थानि आया मा जाबावगोनलै मा खालामबावनांगौ जाखो आं सिरि थानखाबायना नोंखौ जा जानांगौ समफोर जागोन गाबोन रिं सेरेमनिनि खोथाखौ मोजाङै सानदो आं लिंहरखाबाय दे मानसिफोरखौ नों एसेबां रागा जोंनांलाब्रा हाफां आरो नोंखौ गाहायाव दोननानै आं बोरै बिसिनायाव उन्दुनानै थाबावनोब्रा आंबो नोंजों उन्दुफागोनलै हाफां अखासिजों उन्दुहैथां आंजों नङा थोद सोर मालाय अखासिजों उन्दुनांगौ जाखो नोंजोंनो उन्दुगोन आं बांद्राय सावलं बावलं खालामनाङाहाय बाल जोनानै जोख्लायना हरगोन आं दानो हायावनो दंखायो आं बहा जोख्लायनो हानोब्रा नोंलाय बाल अबाव उन्दुआ आं नोंजों आया माथो गोजौआवसो थाहैफिनबाय नोंलाय देलै दे आंनो गाहायाव उन्दुनोसै मोजाङै उन्दुनानै लाखा नोङो गाबोननि उननिफ्राय मोजाङै उन्दुनो मोनाथ' जेब्लासिम अखासिनि सोमोन्दै आंनो खोन्थाया आं दा दावराव दावसि रागा जोंलु जोंला आं रायजोफोरखौ मोजाङै रायलायनो गोसो गैया रायजोफोरजों गाबोन बेनिखायनो आं गावखौनो रागा फोजोंना लानानै गावखौनो डिप्रेसनाव दोननो गोसो गैया आं बेनिखायनो सिरि सिरि उन्दु देलै दे माथो बुंनो हाबावनो आं